खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं चिरां रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव आयेन बेरेखा हा दखल खालामनायखौ JCBजों दिनै होस्रांदों। मख'नो गोनांदि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय सान्तिपुर ओनसोलनि अदालगुरि खाथिनि 1 नं 2 नं खालबारि हाग्रा ओनसोलाव दिनै आयेन बेरेखा हाग्रा दानस्रांना न' लुना थानो आरो आबाद मावना थानो नाजानायखौ हाग्रा बिफाननिफ्राय JCBजों होस्रांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला खौरां बिजोंनि सिगाङाव रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा फोरमायदों दि चिरां जिल्लानि रिफु रिजार्भआव आयेन बेरेखायै हाग्रा सिफायना न' आरो आबाद मावना थानो नाजानायखौ सरकारनि बिथोन बायदि हाग्राखौ रैखा खालामनो होस्रांदों। बिथाङा बुंबावदों दि जायफोरहा गोजोन ओनसोलनिफ्राय हा गैयैनि थाखाय थाफैनायफोरखौ सरकारनिसिम हा होनायनि राहा लानो खावलायदों, नाथाय जायफोरहा हा हु न' बां दंखायो बिसोरखौ बिब्दि खालामनो नाङा होनना खावलायदों। नैथि रादाबाव दं ज्ञानेन्द्र प्रताप सिंहखौ आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस एबा DGP बिबानाव थिसननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां JP सिंहआ 1991 बेचनि आसाम मेघालयानि IPS अफिसार केडारमोन होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव बिथाङा आसामनि स्पेशल DGP बिबानाव खामानि मावगासिनो दं आरो सिगां समाव आसामनि स्पेशल प्रटेक्शन ग्रुपआव खामानि मावदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दिनै नगाव जिल्लायाव सासे 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ हाबा खालामनायनि दायाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानजों लोगोसे गासै 3 सुबुंफोरखौ पुलिस हान्जाया खाना लांनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय सुनिबारखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदोंमोन दि 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ हाबा खालामोब्ला प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्स आयेननि गेजेरजों जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा मोननांगोन होनना फोसावदोंमोन आरो बिथाङा फोरमायबावदोंमोन दि बे आयेननि गेजेरजों माखासे दाननि उनावनो गोबां हौवा गोदानफोरा हमनानै जोबथेसालियाव सोजागोन होनना फोसावदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गौतम आडानिया 48 घन्टायावनो गासै $50 बिलियन रां खहा जाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिथांखौ एसियाननि मादावनो बयनिख्रुइबो दोहोनिसिन सुबुं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।